खुलुमबाय गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। गोदान साख्रि ओंखारदों रेलवे डिपार्टमेन्टआव आरआरबी एनटीपीसी ग्रेजुएट लेभेल। नटिफिकेशना सिगांनो ओंखारदों, आं भिडियो बानायनाया लेट जाबाय, नाथाय एसेबांबो लेट जायाखैदि जायखौ फोरमायनानै मुलाम्फा गैला होननाय बायदि लेटबो जायाखै। एप्लाइ खालामनो दाबो गोबां सम दंबावो। एप्लाइआ थांनाय 21 अक्ट'बर 2025 निफ्राय जागायदों आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 20 नभेम्बर 2025। दाबो गोबां सम दंबावो। जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला नोंथांमोना दाबो एप्लाइ खालामनो हागोन। साख्रिया जाहैबाय आरआरबी एनटीपीसी, जायखौ बुंनाय जायो नन टेक्निकेल पपुलार केटेगरिज। रेलवे बिफानाव एनटीपीसी ग्रेजुएट लेभेलनि गोबां भेकेन्ट पस्टफोर ओंखारदों। अल इन्डिया गासै 5810 पस्टफोर दङ, 5810। मा पस्टफोर दङ होनोब्ला बेफोर जादों चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार गासै 161 पस्ट दङ, स्टेशन मास्टार गासै 615 615 पस्ट दङ, गुड्स ट्रेन मेनेजार 3416 पस्ट दङ, गासै 3416 पस्ट दङ, बेनो बांसिन पस्टआ। जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट 921 902 पस्ट दङ, सेनियर क्लार्क काम टाइपिस्ट 638 पस्ट दङ, ट्राफिक एसिस्टेन्ट 59 पस्ट दङ, अनलि 59। टटेल पस्टआ 5810। आं बाथ्राखौ फोलावबाय थाला, टु दि पइन्ट बुंनोसै। माखासे इम्पर्टेन्ट डेट्सफोरा जादों ओपनिं डेट अफ अनलाइन एप्लिकेशन, माने अनलाइन एप्लाइ खालामनाया स्टार्ट जादों 21 अक्ट'बर 2025 निफ्राय आरो बे अनलाइन एप्लाइ खालामनाया जोबगोन बा क्ल'ज जागोन बा अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 20 नभेम्बर 2025 हरनि 11:59 फैगौ नभेम्बरनि 20 खालाराव बेनि एप्लाइ खालामनाया जोबगोन, थामहिनबा लास्ट डेट, आरो पेमेन्टखौ 22 नभेम्बरसिम पे खालामनो हागोन। आरो एप्लाइ खालामनाय समाव माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला बा मिस्टेक जादोंब्ला बेखौ कारेक्सन खालामनाया 23 नभेम्बरनिफ्राय 2 डिसेम्बरसिम थागोन, थामहिनबा 9 सान कारेक्सन खालामनो हागोन। 23 नभेम्बरनिफ्राय 2 डिसेम्बरसिम मिस्टेक जानायफोरखौ बा गोरोन्थि जानायफोरखौ कारेक्सन खालामनो हागोन आरो। दा आं नोंथांमोननो फोरमायगोन बबे पस्टनि थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ, बेसेबां फरायनाय जानांगौ, बेफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन। चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार, बेनि थाखाय डिग्री फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटि, माने जायखिजाया ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन। आर्ट्स, साइन्स, कमार्स जायखिजाया स्ट्रिमनि फरायसा ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन। डिग्री फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटि होननानै बुंदों, आलादा जेबो क्वालिफिकेसन नाङा। स्टेशन मास्टार, बेनि थाखायबो डिग्री फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटि, माने ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन। आर्ट्स, साइन्स, कमार्स जायखिजाया स्ट्रिमनि फरायसायानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। गुड्स ट्रेन मेनेजार, बेनि थाखायबो जायखिजाया रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय डिग्री एबा ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन। जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट, बेनि थाखायबो डिग्री फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटि, माने ग्रेजुएसन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन। लोगोसे इंलिश नङाबा हिन्दी टाइप खालामनो हानाय, माने कम्पिउटाराव इंलिश नङाब्ला हिन्दी टाइप खालामनो हानाय जाब्लानो जागोन। कम्पिउटार इज एसेन्सियेल होननानै बुंदों। टाइपिं प्रफिसियेन्सि इन इंलिश हिन्दी अन कम्पिउटार इज एसेन्सियेल होननानै बुंदों, जिहेतु बेवहाय कम्पिउटार थुनो गोरों जानांगोन आरो। सेनियर क्लार्क काम टाइपिस्ट, बेनि थाखायबो डिग्री ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन आरो इंलिश नङाबा हिन्दी टाइप खालामनो हानाय, कम्पिउटाराव टाइप खालामनो हानाय कम्पिउटार नलेज थानो नांगोन। ट्राफिक एसिस्टेन्ट, बेनि थाखायबो डिग्री फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटि, जायखिजाया ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जागोन। आर्ट्स, साइन्स, कमार्स जायखिजाया स्ट्रिमनि फरायसायानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जायखिजाया सरकारि साख्रिफोरावनो मेक्सिमाम साख्रियावनो बैसोनि बाथ्रा थायो, एज लिमिट। बे आरआरबी एनटीपीसीआवबो एज लिमिट दङ। बैफोर पस्टफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय सरासनस्रा जेनेरेल बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 33 बोसोर, थामहिनबा 18 इयार्सनिफ्राय 33 इयार्स बैसोनि सुबुङाल' बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय गभर्नमेन्ट रुल बायदियै जिखिनि एज रिलेक्सेसन थायो बेखौ मोननो हागोन। एज रिजार्भेसन थायो, एज रिलेक्सेसन बेखौ मोननो हागोन। बे हिसाबै जों एसटिफोरा 18 इयार्सनिफ्राय 38 इयार्स, 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोर बैसोनि मानसियाबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। जेनेबा मेक्सिमाम एज लिमिटआ 38 बोसोर एसटिफोरना। जों जिहेतु बर'फ्रा बयबो एसटिखा, बे हिसाबै आङो बेवहाय एसटिनि बाथ्राखौल' बुंबाय। आं बेवहाय गुबुन एज रिजार्भेसननि बाथ्राखौ आङो बुंला। रेलवेनि साख्रियाव फिजिकेलि मेन्टेलि फिट थानाया गोनांथार आरो मेगननि भिजन एबा नोजोरा थिग एबा मोजां जानाया गोनांथार। बबे पस्टनि थाखाय माबायदि मेडिकेल स्टेन्डार्ड नांगौ
बेखौ पस्ट वाइज नटिफिकेशनाव होखादों। नोंथांमोना नटिसआव नायब्लानो नुनो मोनगोन। नटिफिकेशन बायदिब्ला चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डखौ नांगौ B2। स्टेशन मास्टार बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डआ A2। गुड ट्रेन्स मेनेजार बेनि थाखायबो मेडिकेल स्टेन्डार्डआ A2। जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट बेनि थाखायबो मेडिकेल स्टेन्डार्डआ C2। सेनियर क्लार्क काम टाइपिस्ट बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डआ C2 आरो ट्राफिक एसिस्टेन्ट बेनि थाखाय मेडिकेल स्टेन्डार्डखौ नांगौ A2। दा बेफोर A2, B2, C2 मेडिकेल स्टेन्डार्डफोरा मा बेखौ नटिसनि पेज नं 7आव होना दोनदों। नोंथांमोना गावनो नायना लादो, नङाब्ला आं स्क्रिनाव होदों, नोंथांमोना पज खालामनानै नायनो हागोन। बे A2, B2, C2 मेडिकेल स्टेन्डार्डनि सोमोन्दै मिथिना लानाया गोनांथार। मानो होननानै बुङोबा रेलवे डिपार्टमेन्टआव मेडिकेल चेकआप खालामनाय जायो आरो जायफोर बेफोर मेडिकेलाव फिट, जायफोर फिजिकेलि मेन्टेलि आरो भिजनफोराव थिग, बिथांमोनासो बेफोर साख्रिखौ मोननो हायो। सेलेक्शन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला गिबियाव एग्जाम जागोन। एग्जामा अनलाइनाव जागोन, कम्पिउटार बेस्ड टेस्ट जायखौ बुंनाय जायो CBT। गिबियाव CBT 1, बेनि उनाव CBT 2 आरो स्किल टेस्ट लानाय जागोन। स्किल टेस्ट आरो मेडिकेल स्टेन्डार्डआवबो पास जायोब्लानो आरो डकुमेन्ट भेरिफिकेशनाव क्लियार जायोब्लानो बे NTPC साख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन। एग्जाम सिलेबासनि बाथ्रा बुङोब्ला CBT 1आव माने फार्स्ट स्टेजाव जेनेरेल एवारनेस, मेथामेटिक्स आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स बेनि सायाव सोंथि फैगोन। एग्जामनि जिथु डिउरेसन टाइम बियो 90 मिनिट्स माने 1.5 घन्टा। जेनेरेल एवारनेसनिफ्राय 40 मार्क्सनि कुइसन फैगोन, मेथामेटिक्सनिफ्राय 30 मार्क्सनि आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंनिफ्राय 30 मार्क्सनि। टोटेल कुइसन फैगोन 100। टोटेल कुइसना 100 आरो CBT 2आव जेनेरेल एवारनेसनिफ्राय 50, मेथामेटिक्सनिफ्राय 35 आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं बेनिफ्राय 35। गासै कुइसना फैगोन 120 आरो टोटेल एग्जाम डिउरेसना 90 मिनिट्स 1.5 घन्टा। CBT 1 आरो CBT 2 एग्जामखौ पास जाखांनायनि उनाव माखासे पस्टफोरनि थाखाय कम्पिउटार बेस्ड टाइपिं स्किल टेस्ट बेखौ लानाय जागोन आरो खायसे पस्ट लाना पस्ट कम्पिउटार बेस्ड एप्टिट्युड टेस्ट बेखौ लानाय जागोन आरो बेफोराव क्लियार जायोब्लानो, बेफोरखौ पास जायोब्लानो मेडिकेल स्टेन्डार्ड आरो डकुमेन्ट भेरिफिकेशननि थाखाय बाहागो मोनगोन। जायफोर बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना 20 नभेम्बर 2025नि सिगां एप्लाइ खालामबानो जाबाय। मानोना 20 नभेम्बरा एप्लाइनि लास्ट डेट। नोंथांमोना आबुङै मिन्थिनोब्ला RRBनि वेबसाइटनिफ्राय डिटेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनानै नायब्लानो जाबाय। नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनोब्ला बेनि गोबां वेबसाइटफोर दङ, आं बेवहाय मोनसेल' वेबसाइटखौ होगोन। बे वेबसाइटानो जाहैबाय www.rrbguwahati.gov.in आव थांनानै डाउनलड खालामना ला। आं बेवहाय माखासे गोनां बाथ्राखौल' नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय। नोंथांमोना डिटेल नटिफिकेशनाव नायोब्लानो गासिबो बाथ्राखौ मिथिना मोनगोन। माबोरै हाउ टु एप्लाइ, बबेयाव एप्लाइ खालामो, इन्सट्राक्सनफोरा मा डकुमेन्ट्स नांगौ, नोंथांमोना बेफोरखौ बे डिटेल नटिफिकेशनाव नायब्लानो नोंथांमोना मोननो हागोन।